दिनैहाय जोंहा बिटिआरनि बाथौ एकर्ड गिबि गिबियाव आं बिटिआरनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय हामलायथि बावहरग्रोबाय। जायखिजाया नंगौ दिनै बे बनारगाव प्राइमारि एबा बनारगाव गामिथारनिफ्राय बिथांमोना गोदो इउथ अफिसाव थायोमोन बिपिएफनि दिनाव। बिथांमोना दा दिनैहाय बिजेपि दोलोखौ मोजां मोननानै बिजेपिआव जयनिं जाफैदों। बिथांमोना गावसोरनो सिगाङावबो बिथांमोना आंखौ हेफाजाब होनानै देरहासार खालामखानाय मावथिफारिया बिथांमोना बनारगावथारनि गामिनि बनारगाव गामिनिनो बिथांमोना गोख्रों इउथ बिपिएफनि सांग्रां मावथिफारिया बिथांमोन। जायखिजाया थिग बिदिनो आङो सिगाङावबो नोंथांमोननि सिगाङाव बुंखादों लासै लासैनो आङो बिदिनो जयनिं प्रग्रामखौ लालांबाय थागोन। माने गोबां आंजों दिनैसिमबो कन्टेक्टआव दं, लाइनाव दं। बिपिएफनि जेसेबां इउथनि मावथिफारिया बिथांमोन आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय एबा पाब्लिकनि गोरों गोरा रायजो बिथांमोना आंखौ सावरायगासिनो दं। जोङो बिथांजोंनो थांनांसिगोन होननानै गोबां रायजो राजाफ्रा बुंनाय दं। बेखौ आं खोनाखाजोब्बाय आरो नंगौबो। गोबां आंजों कन्टेक्टबो लायो, सम सम फैयोबो। नाथाय आं गासिखौबो आं मिडियायाव हगारजोबा। जिखिनि रायलायो आं रायलायबाय थायो आरोखि। दा बिथांमोना सिन्था खालामनानै नुहुरदों बनारगाव समस्थियाव जिहेथु आङो आवगायावबो बिपिएफनि गोख्रों केन्डिडेटखामोन। दा बिपिएफ गारनानै दिनैहाय बिजेपिआव आं हाबफिनबाय। दा बिजेपिआवबो रायजो राजाफ्रा आंखौनो गोख्रों केन्डिडेट होननानै मिथिखायो। आरो जोङो दा इउपिपिएल आरो बिजेपि जोङो मिलि जुलि मोजां सरकार दागासिनो दं, डेभेलपमेन्ट मावगासिनो दं। गोदो 15 बोसोराव हायै बुस्थुखौ जों दिनैहाय बनारगाव बादियाव जोङो स्टेडियाम लुफुंनो हाबाय। मानाव गेदेर रुंसारि सुजित नार्जारिनि अडिट'रियाम खुथिमारियाव आं लुफुंनो हाबाय। लामा 2 लेन जाबाय। क'क्राझार टु रामफल बिल आरो दावलेरगुरि गोबां जायगायाव आरो गोबां डेभेलपमेन्ट। दा आरोबाव मानाव गेदेर आसामनि चिफ मिनिस्टारा 100 कौटिनि स्टेडियाम हरनायनि खोथा बुंदों। बे गौरां सान्दामारियावनो जानायनि खोथा। निस्सय बेखौबो थाबैनो मावसिगोन बादि आं खोनादों। आरो नाजानायावनो दिनैहाय बिसमुरि टु सरलपारा लामा जानो थांगासिनो दं। बेफोरखौ नोजोर बोनानै बा नायनानै रायजो राजाफ्रा हमनो हाबाय जि बिजेपि आरो इउपिपिएलआ माने बिटिसिआव मोजां मावगासिनो दं। आरो गोबां अनसुंथाइ दं बिजेपि आरो इउपिपिएलआव, बेखौ रायजो राजाफ्रा हमदांनो हाबाय। बेनिखायनो दिनैहाय जोंनि बनारगाव ओनसोलनि साफ्रोमबो वार्कार बिथां एबा रायजो राजाया आंजों फैदों आरो फैबाय थागोन होननानै आं आसा खालामदों आरो। बेखिनियानोसै। जायफोर रायजो राजा बिथांमोना बिपिएफआव थानाय समाव नोंथांखौ मदद खालामदोंमोन, बिथांमोनानो बिजेपिआव नोंथांजों लोगो जाफैगोन। दा बिसोर फारि फारि फैगासिनो दं। फैजोबाखै, फैगोन, लासैनो फैगोन। थेवब्लाबो फैगासिनो दं। आरो आं बारा गोबाव जाखायाखै, जिरायनानै थाथ'दोंमोन आं। दासो आं गोदानै ओंखारफिनदों बिजेपिनि जानानै। दा वार्कार बिथांमोनानो गोबां फैनायनि आंजों खोथा होदों। निस्सय फैगोनखौ आंहा बिसास दं, आसा दं। नंगौ, जों बिपिएफनि इउथनिफ्राय एकदमबारे जा बिपिएफआव केन्डिडेट जाबोदों, बे केन्डिडेट सारमोनखौ जों देरहाहोनानै मजबुत भटआव देरहाहोनानै जों फैनाय मानसि। आरो जों इउथ हिसाबै, बनारगाव इउथ हिसाबै दिनै जोंनि बनारगाव समस्थिखौ माने एसे बिपिएफनिफ्राय माने खमजुरिखौ जों नुदों आरो। दा बेनि थाखाय जोङो सिन्था धारना खालामलायदों। जिहेथु जेननायनि लामायाव जुदि फैमारनायखौ जों नुनानै आरो दा जों राजिब सारखौ मोजां मोननानै आरो बेजोंनो आं बेक्तिया खामानि मावनो मोननानै बै समाव फैखानाय मानसि। आरो जों आंल' नङा, बिसोरबो बनारगावनि इउथ हिसाबै
दा ओंखायनो जोङो मोनसे डिसिसनखौ लादों जे फैगौ बिटिसि बिसायख'थियावहाय जे 9 नं समस्तिनिफ्राय बनरगाव समस्तिनिफ्राय जे राजिब सारा देरहागोनखौ जों एकदमबारे आसा थादों आरो फैबावगौनिथे जोङो आरोबाव फैबावनांगौ दङ बे बाद बाखि माखासे खामानिखौ जों फैबावनांगौनि लाबोबावनांगौनि खामानिखौ जों मावगोन आरो दिनै मुसपुदि साबेसे पेमेन्टआ फैखो? जोङो ओरैनो दिनै बनरगाव इउथनिफ्राय 11 जना जों फैबाय आरो बनरगाव समस्तियाव बिपिएफ बोलोआ लोरबां जाबाय नामा नोंथांनि नोजोराव? नुहुरदों जों दा बयबो नुदों आंल' नङा बयबो नुदों बिपिएफनि जा इउथआनो होन बा गार्जेन लेभेलानो होन जिखुनु पाब्लिकआनो आरो ना बिपिएफनि खमजुरिखौ नुदों आं बेखौ बुङो आरो जिहेथे टिकेटनि माखासे गावजों गाव दाङाबाजि जानायखौ जों नुनो मोनदों आरो जोंखौ मावनायनि खाबु जेबो होआखै आरो बुंनो थाङोब्ला बेफोरबायदि खोथाखौ आं बुंनो सानाखैमोन आरो दा जिखुनु आङो सोरखौबा मोजां मोननानै सोरखौबा गाज्रि मोननानै आं फैयाखै माने आङो बिजेपियावहाय राजिब सारखौनो आं मोजां मोननानै माने आंनि लोगोफोरखौ लानानै फैदों।